langsung aja mari kamu merah जों दा अबाव थांनो नागिरदोंमोनलाय दा बर्थमान हाजोआव हाजोआव थांनानै मा खालामहैनो नागिरदों ओरैनो हाजोआव थांनानै जों माने मा होनो मोनसे टेस्ट नायनो नागिरदों आरोखि औवा हासुङाव मारै खालामनानै जायो जेथ' होमबालाय सालायदो थांसै स' लोगोफोर जों दा थांगासिनो दङ लांबाय थादो भिडिअखौ ओमफ्राय जों सिनारियाव माबा माबि लाबोनांगौ लानानै थांसै जों दा आवगायलांसै दा बेदर दखानाव फैबाय नै जों दा बेदर लानो दा जों बेयाव ना लाबाय ना लाखांनानै थांनोसै दा नाखौ सुगासिनो दङ ना लाखांनानै थांसै जों दा समझ रहे हो ना सिरिनो कौन है ये लोग कहां से आते हैं नजारा देखो भाई कैसा है दा लोगोफोर हाजोखौथ' नुहुरहांखाबाय मोनसिगोन नांगासिनो दं आरो थाङैयाबो बहुद गोबाव जाबाय जोंनिनो खाथि जायो हाजोआ बहुद गोबावनि उनाव दिनैसो थांनो नागिरदों थांनाय माबा मोनसे एक्सप्रेस लाना फैसिगोन आरोना जोङो लोगोफोरा नायलांबाय थादो मोजांखौ नांखागोन आरो मोजां नांबाथाय मा खालामनांगौ भिडिअखौ नोंसोरबो मिथिखागौ जोला जोलि माबा माबि खालामलाबायनांगौ ना रुवाफोरजों देलाबायनांगौ आरो बै मन्दिरनि देव दं नामफ्रा मा होनोमोनलाय बेखौथ' दामखायाबाथ' जाया आरो साखा फारायफोरखौथ' खालामखानांगोन आखिथिं मा होनदों भिडिअखौ नायनानै साबसक्राइब खालामा मिथिबायना जायनो भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामा आरो बै मन्दिरनि बेलाइकानखौ दामा बियो सब बिगुर जिजोबगोन लोगोफोर मोनफैबाय फाइनालि दैया अखा हानायजों बिराद गिदिर जादों दैयाबोथ' दुगैथावथावथ' नङा बायदिसो मोनबाय आङो I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen. I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen. I don't think so. No, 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 no. Maybe someday you'll have. जोंनि नागालेण्ड बर्डार हाजो बे गारिखौ दा जों पार्किं खालामबाय एसे खनाथिं लांबा मोजां जागोन खोमा जाहाथे बिसोरनाबो सुबिदा जायो आजो ओरै लाबो नोङो दा जोङो प्लेसाव सफैबाय आगान सुरगासिनो दङ बाइकखौ पार्किं खालामबाय नोंथांमोना नुखाबाय जानांगौ जों साबा बिथां राजिब बिजय दुर्ब तुरुन बिथांखौथ' मिथिखायो
नङा थुरुंगखौथ' बयबो मिथिखायोना प्लेसाव सफैबाय नायदो लोगोफोर माबायदि जि खस्थ'आव पार्टि जानो थाखाय दै बारदों नै लोगोफोर माबोरै नांदों नोंथां मोजां थिगासे फै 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 बारा गोथौ नङा फै ओइ सासेना बथला उननिया गोलैगोन दै अ बास फै फै coming फाइनालि जों दैखौ बारनो हासिगोन बायदि मोनबाय आङो बेनो लास्ट माने आगोलाव थाबावगोन बायदि मोनदों दा गामसाखौ एसे मोजाङै फाननानै लानानै जों दा बारनोसै आरो मोजाङै दै फंबाय गोथौआथ' बिजा एसां गोथौ जानाय नङा थौलियानो एक्सुवेलि बियो बे दैया मानि थाखाय बेबायदि एसां गोथौ अबावबा बै खामानि मावनायखौ नुदोंना बिसोरनो सब खालामजोब्बाय बे बेदरनि ओइ आस्ते आस्ते ओइ लासै लासै ओरैबायदि स्पिड बहुत डेन्जार मैन गाइस गुलि आया गाखोनो हाबावासै आरो मोनसेबाव नै सेन्देलखौ आखायाव लालायबाय बारनोसै बहुत खस्थ' मोनबाय मोननायाथ' नोंसाखौ होनो भिडिअ'आ एसे गोलाव जागोन लोगोफोर होमबाबो नायलांबाय था ओरैबायदि एन्टारटेनमेन्ट ना जानो हागौ बे थौले दैया होमबाबो बिराद बोहैरो एसां खस्थ' फैदों जोङो बिथांमोनहाबो एसे साननानै नायनांगोन सो फाइनली गाइस हम लोग आ चुका है इधर और हम लोगों के लिए बहुत मेहनत किया है देखो छोटा नदिया कितना सारा पार करके आया है नंगौ बिथांमोननियाबो थिगानो बिराद खस्थ' मोनबाय जोंबो लामा दङ गाइस ओइ गोजौआव गारि खारलायदों नुबायना नोंथांमोननो बे गोजौआव गाखोनानै सबनिफ्राय साबसिन मोजांसिन नाजारा होनो नागिरबाय आङो अ माय गड लोगोफोर नुबायना दा थांगासिनो दं लोगो हाजोआव सफैबाय अबे जायगायाव थांगोन दा बेखौबो मिथिया नै बिथाङासो मिथिहोदों जायगाया झरना दं होनदों ओमफ्राय दा हाजोआव गाखोबोनानै आइ डन्ट नो होनदों बे लांथारनांगोन नङाबा जाया बे जानाय नङा नों आगोल थगोर मेरे को नहीं पता रे बाबा ऐसा क्यों बोलता है रे तो बाबा मैं तो इधर जिंदगी में पहली बार आया है बाबा जब तक मिल नहीं जाता है तब तक घूमते रहो तब तक हम घर में पहुंच जाएगा आयाव बिथिंबो लामा दं होननानै जों दिनैसो मिथिबाय
नै मा होनोमोनलाय बेखौ नाकस नाजों माजों मोनलाय मेवा गोखै फानलु संख्रि गथाय मिलायजोब्बाय औवा हासुङाव सोनोसै बेखौ दा नै सोबाय दे एसे मोजाङै सो गाय खालामनानै सोब्रा माइरं सोदों औवा हासुङाव होद मा खोख्लि खालामदों दा लोगोफोर नै इजानिया ना मेवा गोखै बेयो बयलार ओमफ्राय बिजा फारसेनिया ओंखाम बयलार ओमफ्राय फान्थाव साखस दं आरो बहुत किसिम किसिमनि बुस्थु दंबावो दा मोनबाथाय देखायगोन नोंसिनो आरो गासिखौबो देखायगोन आरो बयलारा थुबावगासिनो दङ बैसोरो आरो बैयाव बहुत दंबावो थाइबें माबा माबि बहुत दङ ज' जाजोब्बाय ओंख्रि ओंखाम नायदो दङ थाइबें बिलाहि सामब्राम माजा नै बेखौ दङ मिथिदों मा बुस्थु बेखौथ' आं हमनो हायासै मा बुस्थु दा दे खुलिदो गाइस ओइ आस्ते आस्ते बाथोन संख्रि बानलु बानलु सामब्राम आं हाया नै बे आलु मा बियाव थेलेसलै बे बिराद खोरिया गैया सोरबा बेबायदि मोनजाफेरबाय ओंखामखौ दानखावनानै जानाय जों जायो ओंखामखौ दानखावनानै जाबाय जानो माने इदि बोखाहरनानै लखबोदोंसै खोमा अ दे होखादो खोमा नङाबा फ्रावनो नै हमगा गुरनां ओरै ओइ लासै ओइ ओंखामा ओइ लासै लासै फाग्ला बायमारबाय guys बिराद एक्साइटेड मेन फाग्ला बिदि ओंखामखौ नै बेबायदि देनानै जानांगौ जाबाय होबाय बेबो माबायदि नांदों फैन्टास्टिक आव हो पेप्सिजों ओंखाम जादों ओरैबा माबोरै नांदों ओंखामा टेस्टि ओमफ्राय नोंहालाय स' गाइस जों दा ओंखाम ओंख्रि माने रानजोब्बाय नै ओमफ्राय आरो नै सासेया ओंखामखौ दाबो नै सिफ्रुवाखैनो माने इदिनो दं बिना ओमफ्राय आं जानाय नायनि ओंखामखौ गोथाव जागोन जाया नैबेहाय बेदर माने सावनाय दं बेदर ओमफ्राय थाइबें दं जायगाथ' गैखाया नालाय बेनिखायनो ओमफ्राय नैबे बेलाथि ओमफ्राय नाथुर ओमफ्राय खुन्था फिथाइ हलि हलि गाइस स' लोगोफोर जों दा जाखांबाय बे जायगायावनो जादोंमोन जाखांनानै दा बयबो थांनो ओंखारबाय थफ्ला थफ्लि लाजोब्बाय साफा खालामनांगौखौबो खालामबाय दा जों गासिबो थांनो ओंखारबाय बिदिनो गेजेरावनो नायदो दा जाखांनायनि सिगां नोंसिनि भिउफोरखौ देखायना होबाय आङो माबायदि नुयो जानाय खाथियावनोमोन बे सेरावनो दा नायनानै माबायदि मोनखो लोगोफोरा कमेन्टआव बुंहरदो दा जों थांनो आवगायबाय माखासेयाथ' दैयाव सहैबायनो दा आंबो थांगासिनो दङ सासेयाथ' ओरैबायदि थफ्ला लादों माने दैबाना जानानै खारनाय बायदिसो थफ्ला लाखादों होनदों बागुरुम्बा मोसानो नागिरलायो गामसा लानानै दा जों थांगासिनो दङ दै बारसिगोन थ' लोगोफोर थांबाय थानोसै ससेनिफ्राय नोंसोरनो देखायना होबावनोसै लामाखौ बिनि उनाव भिडिअखौ फोजोबनोसै थ' गाइस दा थांगासिनो भिडिअआ फोजोबसिगोन एसे आगोलाव थांनानै फोजोबसै दा थांनायनि भिउखौ बे हाजोनि भिउखौ एसे देखायलांबायसै लामाफ्रा माबायदि उनाव फैयोबा फैनो हानाय बायदि